Hey, what's up, everybody? Hope you guys are doing great, and I'm also doing great here. It's such a nice day out there. Whatever, friends, today to this video, I would like to dedicate a message to those people, the people who are doing as a film writer, as a film director, as a film producer, right? I have a script. I know just script I'm looking for. Let me reveal. Let me give proper explanation. So I would like to request to watch out this video and listen up, okay? सानै एक्टर जागोन ओमफ्राय सासे एक्ट्रेस सासे एक्टरा बिजनेसमैन ओमफ्राय बे सासे एक्टराबो बिजनेसमैन बिजनेसनि पारपसै माने बिसोरो सानैजों लोगो जायो आरोखि ना सासेया हिन्जाव गोनां आरोखि ना बे जाय मेन रलखौ एक्ट खालामगोन जाय मेन आर्टिस्ट बियो जाहैबाय मा होनो बेना हिन्जाव दं आरो he has beautiful wife ओमफ्राय बै बिनि लोगोआ बैनि वाइफजोंहाय सानसे एसे बिदिनो बिजनेसनि माबायावहाय लोगो मोनलायबाय थानायखाय ओमफ्राय एसेनो बिदि मोजां मोनलायै लासै मोजां मोनलायलाङो आरो मोनलायनानैहाय लास्ट पर्यन्त बिसोरो बबेयाव थाङो फिजिकेल रिलेशनशिपआव थाङो ओमफ्राय बिराद नागारलायनो हालायै जाहैयो आरोखि ओमफ्राय बिनि उनावहाय लासै बिसोर सानैजोंनो मोनसे माने सानैजोंनो अराय समनि थाखायहाय थैस' थांस'नि थाखायहाय सोलिनो थाखाय बा जिउ जोबजासे सानैजोंनो थानो थाखाय बिसोरोथ' सासेखौथ' बोखारनांगौ जाहैयोना उफाय नट स' देट्स वाइ बैसोरो सानैजों बे नेगेटिभ रल्स लाग्रा सासे एक्टरजों ओमफ्राय बे बिउटिफुल एक्ट्रेसजों बे एक्टरखौ मेन रल लाग्राखौ मेन एक्टरखौहाय बिथांमोना बुथारनो नागिरो आरोखि ना ओमफ्राय बिनि उनावनो बुथारनो नागिरनानै ओमफ्राय बे लास्टनि सिन जायो आरोखि ना बिदिनो घटना अनेक जानानै थांबाय आरोखि बेवहाय आं जास्ट सर्टकाटलिसो खोन्थादों नालाय ओमफ्राय बिदिनो बेयोखौ बुथारनो नागिरो प्लेनिं खालामो बैसोरो सानैजोंहाय जायफ्रा नेगेटिभलि माबा खालामगासिनो आरोखि ना बिसोरो प्लेनिं खालामो बेखौहाय जेन'बा माबानो मार्डार खालामनो ओमफ्राय बिनि उनावहाय एक्सन जायो आरोखि आं बेखौनो होननो नागिरदों दे रमान्टिक एन्ड एक्सन एन्ड ड्रामाटिक बिराद स्टेन्डार्ड फिल्म जागोन आरोखि ना बियो आंनि जे स्क्रिप्टनि मथेब्ला आंनि केलकुलेसननि मथेब्ला ओमफ्राय बाजेटआ मेक्सिमाम 1.5 crore थांनो हागौ ओमफ्राय आंखौ जुदि साइन खालामोबा बे मुभियावहाय बे आंनि जे स्क्रिप्ट आं दा बुंदों सोरबाफोर जुदि फिल्म डिरेक्टर अर प्रडिउसार अर राइटार्सफ्रा स्क्रिप्ट राइटार्सफ्रा जुदि बेखौहाय फसायदोंब्ला आंखौहाय जुदि ओमफ्राय फसायनानै साइन खालामोब्ला अब्ला आङो 10 lakhs लागोन आं अके फर साइन खालामनायनि थाखाय आंखौ ओमफ्राय सिनेमाया ओरैबायदि सुपार हिट जागोन कस्टिउम्सफ्रा डिसिप्लिन जागोन आरोखि बिजनेसमेनफोरनि नालाय सिनेमाया माबाया जेन'बा मा होनो स्क्रिप्टआ बेनिखायनो एसे डिसिप्लिन जागोन ओमफ्राय मेथाइआ दोंथामसो ओरैबायदि हिट जागोन मेथाइआवनो मथा मथि 3-4 लाखा गारखा आरोखि ना मेथाइआ ओरैबायदि हिट जानांगोन मेथाइआ ओमफ्राय बिनि उनाव ड्रेसफ्राव कस्टिउमफोरनि दामि ड्रेसफोर मेथाइ मोनसेयावनो जेन'बा ड्रेसफ्रा आलाग टाइप जानांगोन मोजां दामि ड्रेस ओमफ्राय मा होनो एसे फेशनेबल जानांगोन स्टाइलिश जानांगोन आरोखि ना मेथाइफ्राव खानायफ्रा ओमफ्राय आंखौ लाबाथ' जेनेबा जोंबो एसे जिम खालामनाय एसे बडि गोनां जानांगोन ओमफ्राय समाव सिक्स पेकफोरबो देखायगोन एक्टरफोरनिखौ ओमफ्राय एक्ट्रेसफोरनिखौ एसे बिकिनि गाननानै एसे जेन'बा एसे बिचफ्राव बा सुइमिं पुलफ्राव बेफोरबायदिबो सिन थागोन आरोखि ना ओमफ्राय मेन बांसिन सिनानो जागोन सिटियाव ओमफ्राय एसे बिच एरियायाव मेथाइफोरनि मानि बेलायावहाय फ्रेन्ड्स बेखौनो रिक्वेस्ट खालामो चेनेलखौ दासिमबो नोंथाङा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो इट्स योर बय मैन इट्स योर बय इट्स हैंडसम बय इट्स चॉकलेट बय इट्स अ रोमांटिक बय सिनेमाया एकदम रोमांटिक आरो फार्स्ट बया रोमांटिक जागोन आं डिरेक्ट खालामगोन आंखौ डिरेक्ट खालामना होयोबा ओरैबायदि रोमांटिक जागोन सिनेमाया रोमांटिक प्लास लास्टआव एक्सन मोनफा मोननै ओमफ्राय मेथाइआथ' ओरैबायदि लेटेस्ट मेथाइ होखानांगोन बेवहाय सिंगारफ्राबो दामि सिंगार नांगोन दामि माने नट अनलि दामि भइस ओमफ्राय लिरिक्सफ्रा ओरैबायदि जानांगोन माने बरिया आरोखि ना लिरिक्सफोर गोदाव सोराव लिरिक्सजों जानाय नङा ओमफ्राय लिरिक्सजों एन्ड सुरजों माने टिउनजों मिलायनांगोन ओमफ्राय मिउजिकआ ओरैबायदि हेभि जागोन आरोखि ना सोरबा डिरेक्टर एन्ड प्रडिउसार एन्ड स्क्रिप्ट राइटार्सफ्रा जुदि नुदोंब्ला नोंनाव जुदि बाजेटआ दङब्ला 1.5 crore and I'll tag you have to get me 10 lakh whatever logofor video is going to be so long otherwise you guys will be bored
to watch this video, right? Still, if you haven't subscribed this channel, I'm requesting from bottom of my heart to do subscribe. I don't have so much time to stay here in front of your eyes, in front of your screen. Actually, I'm doing job here as a security, so that's why I don't have plenty of time to talk with you. So thank you so much for watching this video till the end. Love you.